गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा आसाम पुलिसा फुटबल लेजेन्ड डायेग' माराड'नानि हेरिटेज हुब्लड होननाय घरि बोखांनो हादों आरो लोगोसे सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। शिबसागराव पुलिसा दुबाइ पुलिसजों लोगोसे जयै अपारेशन खालामनायाव फुटबलार डियेग' माराड'ननि हेरिटेज हुब्लड घरिखौ बोखांनो हादों आरो बेजों लोगोसे दारियाघाटआव सासे सुबुंखौ हमदों। बे बाथ्राखौ आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होदों। हमजानाय सुबुंखौ वाजिद हुसेन होनना मोनथिनो मोननाय जादों। बियो शिबसागरनि थागिबि होनना मोनथिनो मोनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला वाजिद हुसेना 2016 मायथाइनिफ्रायनो दुबाइनि आलाबार एन्टारप्राइजेस होननाय मोनसे कम्पानियाव चौकीदारनि खामानि मावदोंमोन आरो गावनि न'आव बे बोसोरनि आगस्त दानाव फैदोंमोन होनना मोनथिनो मोनदों। बेनो डेरेक मुंनि सासे नागारियान मानसिया बे घरिखौ होदोंमोन। बै समनिफ्रायनो बियो बेखौ बाहायबोदोंमोन। बे डेरेक होननाय सुबुङाबो दुबाइयावनो चौकीदारनि खामानि मावोमोन। हुसेना गस्ला जुथा बायदि लाबाय थायोमोन। बे समावनो बे खावनाय घरिखौ डेरेकनिफ्राय लादोंमोन होनना मोनथिनो मोनदों। फुटबलार डियेग' माराड'ना थैनायनि सिगां थामहिनबा जेब्ला बिनि जिउआ दंमोन अब्लानो बे घरिखौ खावदोंमोन। बेखौ मोनथिमोनना बै गोमानाय समनिफ्रायनो बे घरिखौ दुबाइ पुलिसा नागिरबाय थादोंमोन आरो घरिया हुसेनाव दं होनना मोनथिमोनना लोगो लोगोनो आसामाव बिनि सायाव एक्सन लानो खावलायो आरो हुसेनखौ हमनो हायो। हाग्रा बिफाननि गुलि गावनायाव सानै बिमा फिसाजोनियाव गुलि नांनायाव फिसाजोनि जिउ गोमादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रा बिफाननि मावथि हान्जाफ्रा मैदेरखौ हाग्रा फारसे होख्रांहरनो होनना गुलि गावदोंमोन। हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि गुलि गावनायाव कामरुप जिल्लानि बख'नि बन्दाफारा गामिनि 2 बोसोर बैसोनि आरबि दैमारिनाव नाङो आरो लोगोसे बिमानावबो नाङो। गुलि नांनाय बिसोर सानै बिमा फिसाजोखौ देहा फाहामसालियाव फाहामनो थाखाय लांनाय जायो, नाथाय डक्टरा फिसाजोखौ थामहिनबा आरबि दैमारिया जिउ गोमाबाय होनना फोरमायो आरो बिमाया गोब्राब थासारियाव दं होनना फोरमायो। गुलि नांजानाय बिमानि मुंखौ मालाबिका दैमारि होनना मोनथिनो मोनदों। बिमानियाव गुलिया गोदोनायाव नांदों। बेखौ मोजां फाहामथाय होगासिनो दं होनना मोनथिनो मोननाय जादों। महाराष्ट्रआव 3 बोसोर बैसोनि गथ'नावनो अमिक्रननि पजिटिभ केस मोनदों। आरोबाव महाराष्ट्रआव अमिक्रन भेरिएन्टजों गाग्लोबजानाय 7 पजिटिभ केस मोनदों आरो गुजरातआव 2 पजिटिभ केस मोनदों। भारतआव अमिक्रन भेरिएन्टजों थैनायनि बिबाङा 32 जन जाबाय। 7 अमिक्रन भेरिएन्टजों गाग्लोबजानायफोरनि गेजेराव 3 बोसोरनि गथ'आबो गोब्राबै बेजों भुगिनांदों। महाराष्ट्रनि सावस्रि बिफाना फोरमायनाय बायदिब्ला 3 मुम्बाइनिफ्राय आरो 4 पिम्प्रिनिफ्राय जादों होनना मोनथिनो मोननाय जादों। 7 अमिक्रन भेरिएन्टजों गाग्लोबजानायफोरनि गेजेराव 4खौ भेक्सिनेशन खालामनाय जाबाय होनना बिफाननिफ्राय फोरमायदों आरो महाराष्ट्रआव आयेननि दफा 144खौ फोसावदों होनना मोनथिनो मोनदों आरो लोगोसे हानजा सुरनाय रेलि बायदि खालामनायखौ बन्द' खालामदों। जुदि मानियाब्ला आयेननि नेमखान्थि बायदियै बिजिरनाय जागोन होनना फोरमायदों। दासान्दि जों मोनथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारिनि माखासे बिबुंथिखौ लानानै इउपिपिएल सेक्रेटारि राजु नार्जारिनि माखासे कमेन्टखौ लानानै ससियेल मिडियायावहाय ग्रेड 4 आरो ग्रेड 3नि सोरखारि साख्रिखौ लानानै माखासे मानसिफ्रा बानसावदों जे बिटिआरनि जा ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि साख्रिनि पस्ट बियो आसाम सोरखारनि सिङाव होनना मानसिफ्रा बायदिसिना बानसावदों। बे बानसावला बायनायनि सायाव बिश्वजित दैमारि आरो राजु नार्जारि बिथांमोना क्लेरिफिकेशन खालामना होदों जे बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टआ आसाम सोरखारजों इनक्लुड बिटिआर सोरखारावनो थागोन होननानै बुंदों। फाइनान्स डिपार्टमेन्टआ बिटिआरआव गैयिनि थाखायसो आसामनि जा फाइनान्स डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ एप्रुभ खालामनाय जागोन। सेलारिनि थाखाय बेल'सो, नाथाय एपइन्टमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायसो जागोन होनना बिथांमोना क्लेरिफिकेशन होदों आरो जों मोनथिनो मोनदों जे बिटिआर गभर्नमेन्टनि सार्कल अफिसनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि भेकान्सिसआ जासिगोन होनना मोनथिनो मोनदों। बेनिखायनो जायफोर गोसो गुदुं बिथांमोना साखा बारा जाना थाबानो जाबाय। बर' हारिनि माहारियारि आफाद एबा मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मैया एबसुनिफ्राय क'क्राझारनि सिआइटिआव भारतनि एमअएस डक्टर आर.के. रन्जन सिंह एक्सटार्नेल एफेयार्स एन्ड एडुकेशनखौ लोगो हमनानै बिटिआर गोरोबथा बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि केस, अनसुंथाइ आरो सोलोंथाइनि सायाव गोसोखांलाय गथायदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।